जों दिनै বিশ্রামগঞ্জ সাব জোনালनि आन्डारो रामनगर हातियो कायसा फालनक फियोगि रेखातिनि এবং মো फालनक फियोग मुं पान्डाओ चिनि परम गोनां लोकाल एमडिसि ताखौ उमाशंकर देबबर्मा दङ वेस्ट जुननि चिनि चेयारमैन सार रंजित देबबर्मारो दङ चिनि सोशल एक्टिविस्ट गोबांमा जुदा जुदा मथाव सामुं तांनाय बरग्रक लोकालनि चिनि बरिजारे जतनरो दङ म फालनक फियगमानि बिसिंति जों अमनो नायो अ आमचाइनि चिनि जारा फालनाय बरग्रक तेबो सुबिदा क्लाय फालमानथुं এবং বরগ্ন বাহিকলাই বিজনেস তেবো গ্রাকলাই ক্লাইরেনানি जों आबोनि बिसिंतिनो अचाइतो गुंनि बिसिंति तिने ओ फियग्रक जों मनि आगे पूर्व जारुल बाछाई এবং तेकेसा सामनगर रबो फालनक फियगि रेखा जों आरो साका जे बाबुक चिनि थानि एग्रिकालचार दप्तरनि बिसिंति जे कয়েক কোটি টাকা रां सेंक्शन दङ आबोन बिसिंति जों मार्केट स्टल ओपन मार्केट शेड गताल डिजाइन खाई रूट साइड सेल काउंटर जों डिजाइन खालायका अमरक बोरि जागनाय लोकाल एमडिसि अरो दङ अनबो आं सानाय गोबां जों रिमाइन्या फान ताकलाय डिसिओ जे रां थाइमानि निश्चय बिनि एलाकायाव कয়েকটা জায়গা जों अबশ্যই दिनाय आगिबो बवानो बारबेली साका कয়েকটা मार्केट शेड डग्रेनान बागि একটা তো आं अलरेडी সেই रहर काहिजे कायसा तागारजला साबजुनबो कायनि रेखा अरबो कायसा रेखा तेबो रां फाइजा काबरं बिसिङो तेबो रनाय तबे जोंमो बुइतो मानारांनाय 2 crores 2.5 crores बाय एडीसी नि जत्तो मार्केट नो जों मानायनि 137 लिस्टेड मार्केट दङ बिनि बागै राज्य सरकार जे रां रिमानि अमो साफिशिएन्ट यानि बागै 387 crores नि मार्केट डेवलपमेंट एवं एग्रीकल्चर प्रोडक्ट मार्केटो तुबुनानि बागै कोल्ड स्टोरेज नि बागैबो सेंट्रल गवर्नमेंट नि थानि प्रोजेक्ट जमा रिजाक वीडियो कॉन्फ्रेंसिंग का डॉक्यूमेंट नायखा बरक ताबुगाबो स्क्रूटिनी स्टेज दङ जदि आ रां सेंक्शन नंखाय साफिशिएंटली त्रिप्राम थानि हाफां एडीसी नि बिसिंति जों चिनि बिजनेस खायने रगनो गाहाम गाहाम मार्केट स्टल जों ताङै दिमान हामबाय।